दिनै जोंनि दतमा परिबर्तन जात्रानि नैथि सान बे नैथि सानाव जोङो कुसुगाव जे मार्टियार सुजित नार्जारी मेमरियेल हल दं बेनिफ्राय जागायनानै जों दिनैहाय ओरैहाय माने थान्दा बाजार जानानै फाथा खाथा जानानै गाम्बारिबो जानानै दिनै दतमा एमसिएल समस्थियाव जों हाबसिगोन। दिनै इसिबां जोंनि मावथि लोगोफोरा बिथांमोना हेफाजाब होफैदों जोंजों थाबायफा फैदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि मावथि लोगोफ्रा जे बेबायदि रंजा बाजा जोबोद मोजां थासारियाव दिनै जोंनि दतमा सोलायनायनि हान्जा सुरनाय बेखौ बेयाव जागायफैदों बाहागो लाफैदों जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनि गेजेरजों जों दतमायाव गासिबो गाज्रि थासारिफोरखौ फोजोबनानै गोदान मोनसे थासारि सोरजिनो हागोन होननानै आङो फोथायो। जोंनि जौ जुवानि थासारि दावराव दावसिनि थासारि आरो गावजों गाव बुलायनायनि थासारि हारि माहारिनि गेजेरावहाय दा बे गासिबो गाज्रि थासारिखौ फोजोबनानै जोंहा गोदान थासारि दानांगौनि जोंहा बिबान थाबाय। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनि दतमानि जे बियाब बेखौ जोङो इउपिपिएल हान्जाया देरहानानै जोंनि बर' रायजो राजानो मोनसे अनथोब बायदि गिफ्ट बायदि जों होनो लुबैदों आरो दतमा बियाबनिफ्राय जोङो देरहालांनानै आसाम बिधान सभायाव गोख्रोङै 125th एमेन्डमेन्टनि थाखाय जोंनि बिटिआरआव 10टा बियाब सोरजिनायनि थाखाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डाइरेक्ट फान्डिंनि खामानि मावनांगौ दङ जों बेफोरखौ मावफुंजोबगोन आरो जोङो दिनै नैथि सान जोङो बेबायदिनो 27 अक्ट'सिम मार्चनि 27 अक्ट'सिम जों थाबायलांबाय थागोन। फ्राय माने 150 किल'मिटारसो जोंहा माने लामा जोङो हान्जा सुरगोन। जों सिगाङाव सानदोंमोन 100 किल'मिटारल' जों थाबायगोन होननानै खिन्थु मैयानो 30 किल'मिटार जों थाबायखांखाबाय। बेखौ नायोबा सानबाजों जों 150 किल'मिटार थाबायगोन होननानै आङो दिनैहाय फोथायो। नोंथाङा थांनाय हरावहाय सासे आदिबासि एबा सावथालनि न'खरावहाय हर मानो दं माबायदि जोंनि कुसुगाव बाजाराव जिहेतु बेबायदि थानायनि जायगाया जोबोद माने बुंनो थांबा गैया बेखायनो दिनै थांनाय हराव सासे जोंनि आदा सान्थाल जे दङ जोंहा बिथांनि न'आव जों थाहैदों। थाहैनानैहाय जोबोद मोजां मोनदों। जोङो बे गामिनि आदिबासि गामिनि रायजो राजाजों सावरायनानै बिथांमोननि आशिर्बाद लानानै बिथांमोननि जेंना जेंनाखौहाय मिथिनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि आं रादाय होबोदों आरो आङो जेब्लायबो आदिबासि माहारिजों आं खामानि मावबोदों। 20 बोसोरनिबो बारा जाबोबाय। आदिबासि गथ' गथायनि थाखाय मोनसे फरायसालिबो आं सामलायो। बे फरायसालियाव गोबां आदिबासिनि फरायसाफोर फरायो। गतिके आदिबासि हारिजों बिहेखै सान्थाल हारिजों गाहायै सान्थाल हारिनि सोमोन्दो समाजजों आंहा जोबोद मोजां सोमोन्दो दं। बेखायनो आं थाहैनानै बिथांमोनजों ओंखाम जाफानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।